इसोर बिफा बिसार गोथार जुनि मुङै आमेन। दिनैनि बे गेदेर सानाव सिगांसिन थानानै इसोर बिफाखौ हाजासे हामबाय होनो आरो दिनैनि बे लाइभ स्ट्रिमाव थानाय गासैबो अनजाग्रा लोगोफोर आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे सिबिनाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरदों आरो बेजों लोगोसे आङो हामबाय होनदों दिनैनि बे सानदेयावहाय आरोबाव इसोर आफाखौ बाख्नायनो आरो सिबिनो आंनो बेबायदि आरो गाहाम बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय सम आरो मुगाखौ होबाय। बेनिखायनो हाजासे हामबाय होनदों जोंनि सार्कोल पास्टरफोर मेकेन्जित बसुमतारी आरो रेभरेन्ड हेमन्त नार्जारी बिथांमोननिसिम आरो जोंनि पार्कइजुलि सार्कोलनि बेसेबांनाखि कमिटिनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय होननायखौ जासिहरदों। बयजोंबो गोजोन्थों। अब्ला फै जोङो दिनैनि बे सार्भिसखौ जोङो जागायजेनदिनि। दानो आङो आरो गेदेरथार रंजानायजों हामबाय होनो गोसो जादों दिनैनि बे सानदेयावहाय दिनै जोङो मोननो हागोन जिसु सिखांफिननायनि उननि बाथि देवबार। अब्ला फै जोङो दिनैनि सार्भिसखौ खालामदिनि। बेनि सिगाङाव जोङो इसोरनाव आरज खालामदिनि। गोजौसिन थाराव थानाय ओनसोलाव आंखौ गोथां बोलोग्रा फोरबो इसोर जोङो दानो बे मुगायाव नों फोरबोखौनो हाजासे हामबाय होनदों। मानोना फोरबो इसोर जोङो गाव गावनि बेस्थ'थाजों जोङो गोबां समाव नोंनिफ्राय जोङो उन जानानै दङमोन। फोरबो दानो बे समाव जोङो नोंखौनो हाजासे हामबाय होनदों। मानोना दिनै सारा बुहुमाव गोबां सुबुंफोरा बेबायदि नोंनि गाहाम बाथ्राखौ सोलोंज्लायनो खोनासंनो नोंनि मेथाइफोरखौ रोजाबनो बेबायदि मोजां मुगाखौ मोननो हायाखै। फोरबो जोङो दानो बे समाव नोङो जोंखौ गोथाङै दोननायखाय हाजासे हामबाय होनदों। फोरबो दानो बे समाव भरसा खालामदों दिनैनि बे लाइभ स्ट्रिमनि दारै फोरबो नोङो जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामगोन होननानै भरसा खालामदों। फोरबो नोङो दानो नोंनि गोथार जुनि दारै नोङो जोंनि जिबनाव हेफाजाब खालामदों। भरसा खालामदों आं दायो पार्टिनि सायाव नों हेफाजाब होनानै दैदेनगोन आरो दिनै जोंनि बे सारा बुहुमाव थानाय सुबुंफोरनि जिबनाव आरो फोरबो इसोर दानो बे लाइभ स्ट्रिमाव थानाय गासैनिबो जिबनाव नोङो लोगोसे थानानै हेफाजाब होगोन। बे गासै आरज बासायग्रा जिसु खृष्टनि मुङाव जाथों। आमेन। जोङो बे समाव दानो जोंनि हिमनालनिफ्राय जोङो मोनसे मेथाइ रोजाबगोन 466। जोंनि अनसुलाफोर बुजिसु सिबियो जों नोंखौ गोसो गोथारै। जोंनि अनसुलाफोर बुजिसु सिबियो जों नोंखौ गोसो गोथारै। बावनो हाया जों जिउ जोबजासे नोंनि अननायखौ बावनो हाया जों जिउ जोबजासे नोंनि अननायखौ। मोजां मोनो जों जेब्लायबो नोंखौ गोसो होयो जों जेब्लायबो नोंखौ। मोजां मोनो जों जेब्लायबो नोंखौ गोसो होयो जों जेब्लायबो नोंखौ। अना मानो नोंखौ जों नोंनि जोंखौ बासायग्रा। अना मानो नोंखौ जों नोंनि जोंखौ बासायग्रा। नोंनि महिमाखौ जोङो नुबाय। नोंनि अननायखौ जोङो नाजावनानै लाबाय। नोंनि महिमाखौ जोङो नुबाय। नोंनि अननायखौ जोङो नाजावनानै लाबाय। जोंनि अनसुलाफोर बुजिसु सिबियो जों नोंखौ गोसो गोथारै। जोंनि अनसुलाफोर बुजिसु
बावनो हाया जों जिउ जोबजासे नोंनि अननायखौ बावनो हाया जों जिउ जोबजासे नोंनि अननायखौ फै जों बे समाव जोंनि दाया पापखौ सुना जोङो क्षमा बियो गोथार इसोरनि थानाय आफा आं आंनि आफाखौ गनायनानै हरदों खुगाजों साननायजों आरो मोजांखौ मावनानै खालामबाय आंनि गोसोआव पापनि लुबैनाया थायो आङो जिसु खृष्टनि मुं खालामनानै अननानै आंजों थाबायदो आरो नोंहा मोननैखौ क्षमा होनानै नोंखौ लुबैनाय ओ गोरबां खालामखां आमेन जों आरज खालामनि गोजौसिनथाराव थानाय ओनसोलाव गोथां बोलोग्रा फोरबो इसोर दानो बे समाव जोङो उदाय पापिया नोंखौनो आरोबाव हाजासे हामबाय होनदों फोरबो मानोना नोङो दिनैनि बे गोब्राब मुगायाव नोङो जोंखौ गोथाङै दोनबाय बिसेस फोरबो बिनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों नोंखौनो बाख्नायदों फोरबो दिनैनि बे गिदिर सानाव फोरबो दानो बे समाव जोङो भरसा खालामदों जोंनि मावफ्लांनाय गासैबो अपराधफोरखौ नोङो क्षमा खालामबाय फोरबो दानो दिनैनिफ्राय जोङो आगानफ्रोमावबो नोंनि बोसोन बादि थाबायलांनो हानाय फोरबो बेबादि बोरफोरखौ नोङो जोंनो होदो मानोना फोरबो इसोर जोङो गोबां समाव जोङो नोंनिफ्राय आरो नोंनि जोङो बेरेखाफोर मावो फोरबो बे गासैबो उदायफोरनिफ्राय रैखा खालामनानै नोङो जोंखौ अरायबो नेफ्लायदो फोरबो दानो बे समाव गासैबो आरजखौ जोङो नोंनियाव गथायदों जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा जिसु खृष्टनि मुङाव जाथों आमेन जोङो दिनैनि गाहाम बाथ्रा जोङो बेखौ मोननो हागोन जहननि बिलाइ 10 अध्याय 10निफ्राय लानानै 23 पदसिम Gospel according to St. John chapter 17 verses 11 to 23 आङो फरायगोन जिसुनि मुङै आङो संसाराव थाबावा आन्थाय बिसोरो संसाराव थागोन आरो आङो नोंनियाव थांनोसै गोथार आफा नों आंनो होनाय नोंनि मुङै बिसोरखौ नेफ्लायदो बिसोरो नों आरो आं जों जेरै मोनसे बेबादिनो मोनसे जानो हानाय बादि आं बिसोरजों थानाय समाव नोंनि नामनि बोलोजों नों आंनो होनाय नोंनि मुङै बिसोरखौ मोजाङै नेबाय बिसोरनि होफायथारनांगौनि बायरे सासेयाबो गोमायाजासे आङो रैखा खालामबाय गोथार लिरनाया जाफुंनाय बादि दा आं नोंनियाव थांनोसै आरो बेफोरखौ आं संसाराव बुंबाय बिसोरो आंनि रंजानायजों गाव गावनियाव सुफुंनाय बादि आङो बिसोरनो नोंनि बाथ्राखौ होबाय आरो आङो जेरै संसारनि नङा बेबादिनो बिसोरबो संसारनि नङैखाय संसारा बिसोरखौ मुगैबाय आं होना नों बिसोरखौ संसारनिफ्राय लांदो होननानै नाथाय नों बिसोरखौ गाज्रिनिफ्राय नेफ्लायदो आङो जेरै संसारनि नङा बिसोरबो संसारनि नङा बिसोरखौ नंगौजों फोथार नोंनि बाथ्राया सैथोथार नोङो जेरै आंखौ संसाराव थिनहरबाय बेबादिनो आंबो बिसोरखौ संसाराव थिनहरबाय आरो बिसोरनि लागै आं गावखौ फोथारो बिसोर गावसोरबो नोंनि लागै नंगौयै फोथार जानाय बादि बिसोरनि थाखायल' आं आरज खालामा आन्थाय बिसोरनि बाथ्राजों आंखौ फोथायग्राफोरनि थाखायबो बिसोर बयबो मोनसे जानाय बादि जेरै आफा नों आंनियाव आरो आं नोंनियाव बिसोरो मोनसे जाथों संसारा फोथायनाय बादि नोङो आंखौ थिनहरदों होननानै नों जे समायनायखौ आंनो होबाय आंबो बिसोरनो बिखौनो होबाय जोङो जेरै मोनसे बिसोरबो मोनसे जानो हानाय बादि आङो बिसोरनियाव नोंनो आंनियाव अब्लासो बिसोरो मोनसे जानो हागोन नों आंखौ थिनहरबाय आरो नोङो जेरै आंखौ अनो बिसोरखौबो बेबादिनो अनो होननानै संसारा मिथिनाय बादि जोङो बे समाव जोंनि फोथायनायनि बाथ्राखौ जों सिमान लानो जिसुनि मुङै सैतान आरो बिनि गोसो आरो बिनि हाबा मानिखौ आं नागारथारो बिनि सासेल' जोनोम जानाय फिसा हौवा गोथार गोबाव सोमजिजानाय सिख्ला आथिं आरो दैसारि जानाय कन्टिलानि आंना दुखु जेनाय क्रुसा गोथार जानाय सोरगोआव गाखोनाय बोलोनि सानखालि आंना हाजिरा होनाय गोथांफोर आरो गोथैफोरखौ गोसार खालामनो फैफिनगोन जोंनि फोरबो खृष्टखौ आङो गोसो फोथायो गोथार गेजेराव गोथानाय गोथार गिर्जा गोथारफोरनि लोगो लाज्लायनाय पावनि खेमा होनाय मोदोमनि थांखां होनाय आरो जोबनो गैयै गोथारखौ आङो गोसो फोथायो
अब्ला जोङो दिनैनि गाहाम बाथ्रा जोंनि खान्थियाव होजाखानाय बायदि जोङो मोननो हादों ज'हननि 17 अध्याय बिनि 11 निफ्राय लानानै 23 पदसिम। जोङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ मोननो हादों जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलाफोरनि थाखाय आरज खालामनायनि बाथ्रा। बियो जेब्ला क्रुसाव दोगथाबजायोमोन बे समाव बियो गोबांथार गावनि सोलाफोरजों फोरोंनानै आरो गाव मोनाबिलियाव गोबांथार गावनि सोलाफोरजों नुजानानै आरो बियो गावनि सोलाफोरखौ माबादि थारैनो बिहा बिसोरनि सायाव फोथायनाय आरो बिसोरखौ माबादि जालांनो एबा संसाराव बिसोरो माबादि खामानिखौ मावनांगौ बिनि थाखाय जिसुआ ओरैबायदि बिसोरनि थाखाय कनसार्न खालामदोंमोन एबा बिसोरनि थाखाय ओरैबायदि फोथायनायखौ लादोंमोन। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै सोलाफोरनि थाखाय आरज खालामनाय जोङो दिनै गाहाम बाथ्रा बेखौ मोननो हायो। अब्ला फै जोङो दिनैनि बे गाहाम बाथ्रा जोंनि थाखाय आरजआ जोंनि थाखाय बेसेबांबा गोनांथि जोङो दिनैनि बे गाहाम बाथ्रानिफ्राय आं बेखौनो शेयार खालामनो लुगैदों। मानोना दिनै जोंनि खृष्टान जिबनाव जोंनिया आरज एबा जोंनि प्रेयार गैयाबा जोङो जिउआव गोथै। बिनिखायनो फै जोङो बे समाव जों गाहाम बाथ्राखौ सोलोंलायनायनि सिगां जोङो इसोरनाव आरज खालामो। गोजौसिनथाराव थानाय ओनसोलाव नोंखौ गोथां बोलोग्रा फोरबो इसोर दानो बे समाव जोङो नोंखौ आरोबाव हाजासे हामबाय होनदों। फोरबो दिनैनि बे समाव नोङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ जोंनो होनायनि थाखाय आरो फोरबो जोङो दानो बे समाव जोङो फरायनानै खोनासंबाय। फोरबो नोङो जेरै गावनि सोलाफोरनि थाखाय आरज खालामनायनि बाथ्रा फोरबो नोङो दिनैबो जोंनि थाखाय नोङो आरज खालामो। नोङो जोंखौ नोंनि सेराव थाजानो लुबैयो। फोरबो जोङो दानो बे समाव फैदों जोङो नोंनि बाथ्राखौ जोङो गोसोआव लानो जोङो बुजिनो हानाय बायदि नोंनि गोथार जिनि दारै नोङो जोंखौ हेफाजाब खालामदो। औ फोरबो इसोर आं दायो पापि नोंनाव गथायदों नोंनि गोथार जिनि दारै नोङो हेफाजाब खालामदो। फोरबोआ जायफोरानोखि दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ सोलोंज्लायनायाव ज' जादों फोरबो नोङो बिसोरनि जिबनाव हेफाजाब खालाम। हामबाय होननाय जों बे गासै आरज बासायनाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिदों। आमेन। दिनैनि जि गाहाम बाथ्रा आङो बेखौ मोनथाम पद एबा मोनथाम टपिक लानानै बुंनो सानदों। दिनैहाय जिसु ख्रिस्ट'आ मानो गावनि सोलाफोरनि थाखाय आरज खालामदों जोङो बेखौ मोननो हागोन। verse 11 to 15 जोङो बेयाव मोननो हायो जिसु ख्रिस्ट'आ मा होनदों जिजास प्रे फर आवर प्रटेक्शन माने जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय एबा सोलाफोरनि थाखाय बियो मा खालामदों प्रटेक्शननि एबा रैखाथिनि थाखाय बियो आरज खालामनायनि बाथ्रा जोङो दिनै बेयावहाय बेखौ मोननो हायो। जोङो बेखौ आरोबाव रेफारेन्स हिसाबै जोङो नायोब्ला मोननो हायो साम्सनि 91 आरो साम्सनिनो गितफोरनि 91 आरो 34 नि 7 to 9 आरो बिनिनो आइजायानि 54 नि 1 to 7 आरो आइजायानि 41 नि 10 निफ्राय 12 जोङो बेबायदिनो गोबांथार जिसु ख्रिस्ट'आ दिनै गोबांथार जोंनि जिबनाव प्रटेक्शन एबा रैखाथिनि थाखाय जोंनि थाखाय आरज खालामनायनि बाथ्राखौ जों मोननो हायो। जोङो बिसेस जोङो दिनै बे जहननि 17 जोङो बेखौनो मोननो हायो। बियो दिनै गाव थैनायनि सिगां बियो जेब्ला गावनि सेलाफोरनि सिगाङाव एबा गावनि सेलाफोरजों लोगोसे थानानै आरज खालामनायनि बाथ्रा जोङो बेखौ मिथिखाबाय। आरो जेब्ला बियो गाव क्रुसाव थैनाय समाव बियो माबादि गावनि सेलाफोरनि थाखाय बियो आरज खालामदोंमोन। जेब्ला बियो क्रुसाव थैयो एबा क्रुसाव आलाय जायो एबा बे समावबो थैनाय समसिमबो बियो ओरैबायदि आरज खालामदों बिनि आगदा आरो आगसिजों थानाय दाखुफोरनि सायाव बियो अनखांनायनि आरज खालामनाय। आरो बे समाव जोङो मोननो हायो जेब्ला बियो जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव होजाबाय बे समावहाय जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय राव जेरै जोङो लुकासनि 23 नि 24 मोननो हायो 34 मोननो हायो। जेब्ला बेखौहाय क्रुसाव होनोसै अब्ला बे समाव बियो बुंदों बिसोरो मा मावदों गावसोरनो मिथिया नों अननानै नोङो बिसोरखौ नागार। अब्ला बे जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय गिदिरथार अननायनि राव दिनै बियो गावनि सेलाफोरनि सिगाङाव बियो बुंदों। आरो बेबादिनो बियो गोबां सुबुंफोरनि गेजेराव साखि होदों। आरो बेबादिनो जोङो लुकासनिनो 23 नि 43 मोननो हायो जेब्ला बे गावनि क्रुसाव थैनाय समाव गावनि आगदाथिंजाय आरो आगसिथिंजाय थानाय सानै दाखुनि बासायजानायनि बाथ्रा जेब्ला सासेया गावनि फोथायनायखौ लानानै कनफिडेन्सखौ लानानै जिसु ख्रिस्ट'नियाव बियो जेब्ला खावलायो अब्ला बियो बासायदों।
आगदाथिंजाय थानाय बियो बुथारजानांगौ बे सासे दाखुखौ। अब्ला जोङो बेनिफ्राय बेखौनो मिथिनो हायो दिनै जहननि बिलाइ 17आवहाय 17आवहाय जोङो बेखौनो बुंदों दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय एबा सेलाफोरनि थाखाय ओरैबायदि बियो गावनि जि बासायजानाय आरो बियो बे बासायजानायखौ गावनि सेलाफोरनो होनानै सेलाफोरादि दिनै बेबादि मोनसे जिसु ख्रिस्ट'नि साखि एबा जिसु ख्रिस्ट'नि बासायजानायखौ होनांथारगौ बे बाथ्राखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बियो कनसार्न खालामदों आरो थारैनो बियो गोख्रों आरजखौ बियो खालामनानै सेलाफोरनो दिन्थिदों। बेनिखायनो फै जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै गाव सेलाफोरनि थाखाय आरज खालामनाय बियो जोंनि थाखायबो आरज खालामनाय। जोङो नैथियावहाय मोननो हायो जिजास प्रे फर आवर सान्टिफिकेसन। मा होनदों जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नायोब्ला मिथियो बियो मा होनदों बिनियावहाय पाप गैया आरो बियो मोजांखौ मावग्रा आरो बियो गावखौ ओरैबायदि इसोरनियाव गथायग्रा साबमिसन खालामग्रा आरो बियो ओरैबायदि अनखांग्रा। जोङो दिनै सुबुं माहारिया नाथाय बिनि बोसोन बायदि जों मावनो हायाखै। नाथाय बेयावहाय दिनै जिसुआ गाव क्रुसाव थैनानै थांनायनि सिगां बेफोर गासैखौ मावनानै गालांबाय। बिनिखायनो बियो दिनै जिसु ख्रिस्ट'आ सेलाफोरखौ जोंनो मोनसे ओरैबायदि रेसपन्सिबिलिटि होलांदों। बेयावहाय बुंदों जिसु ख्रिस्ट'आ मा होनदों पाप गैयै गोथार मोजांखौ मावग्रा अनखांग्रा होननानै बुंदों। बिनिखायनो जोङो दिनै बेयावहाय मोननो हायो verse 16 and 17 and 19 जोङो मोननो हायो बेखौहाय जिजास प्रे फर आवर सान्टिफिकेसन। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गोथारथिनि थाखाय बे आरज खालामनायनि बाथ्रा जोङो दिनै बेखौ मोननो हायो 2 थेसलनिकियान 2:13 जोङो बेखौ मोननो हायो। जेब्ला जोङो बेखौ नायगोन एबा फरायगोन जोङो बेयाव मोननो हायो दिनै जिसु ख्रिस्ट'आ गाव गोथारखाय जोंखौबो गोथार जाजानो लुबैनायनि बाथ्रा। आरो बेबादिनो 2 तिमथिनि 2:21 जोङो बेखौनो होदों जोङो जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों थागोन जोङो अब्ला मा होनदों जिसु ख्रिस्ट' बादि जोङो जानो नांगोन। बेनिखायनो दिनैहाय मार्टिन लुथारा बुंदों जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय एबा नाजावबाय एबा बिनि मुङै बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा लाबाय बेनो मा होनदों लिटिल लिटिल क्राइस्ट होननानै बुंदों। जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय बिसोरो मा होनदों जोङो सासे मा होनदों इसोर मा होनो इसोर होननानै जों इसोरफोर होननानै बुंदों। अब्ला जोङो नायदो दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बेबादि बोसोनखौ होबाय जेराव बियो गावनि सेलाफोरनि थाखाय बियो गेदेरथार कनसार्न खालामनानै बियो सेलाफोरनि सायाव ओरैबायदि फोथायनाय लाखिदों। बेनिखायनो बियो आरज खालामदों जाहाथे बे आरजआ इसोरनाव खोनासंजायो आरो बे आरजजोंनो जाहाथे सेलाफोरा जि गावनि रेसपन्सिबिलिटि एबा मावनांगौ खामानि बेखौ मावलांनो हानाय बायदि। जोङो थार्डआवहाय जोङो नायनि verse 18 जिजास प्रे फर आवर मिशन। अब्ला दिनैनि बे थार्ड पइन्टआवहाय आङो बेखौनो बुंनो सानदों थामथि पइन्टआवहाय आं बेखौनो बुंनो सानदों बांसिनै गोसो होनानै मानोना बेयावहाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि खामानिनि थाखाय जोंनि मिशनफोरनि थाखाय बियो आरज खालामदों। बियो जेरै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ मावनो थाखाय बियो एबा संसाराव बियो जिसु ख्रिस्ट'आ जि मावबाय एबा जिसु ख्रिस्ट'आ जि गासैनिबो सायाव बियो बासायजानायखौ होबाय बेखौ विटनेस खालामनो थाखाय बियो दिनै बेबादि आरज खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै बेयाव मोननो हायो बियो जोंनि मिशननि थाखाय बियो आरज खालामनायनि बाथ्रा। अब्ला जोङो बेयाव बेखौनो मोननो हादों जिसु ख्रिस्ट'आ दिनै गावनि सैनायजों ओरैबायदि जोङो जोबनो गैयै बासायजानायखौ होबाय आरो बे बासायजानायखौ जोङो दिनै जोंल' लानानै एबा जोंल' मोननानै बियो थानाय नङा। नाथाय जोङो दिनै सासे खृष्टान जानायखाय जों खृष्टान जानायखाय जोङो हिन्जाव जा जोङो हौवा जा नाथाय जोङो दिनै बिनि बोसोनखौ मोनबायब्ला जोङो दिनै मा होनदों जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। बेनिखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनि थाखाय आरज खालामदों जाहाथे बे संसाराव बे जिसु ख्रिस्ट'नि विटनेसखौ होनो हायो एबा बेनि बासायजानायखौ होनो हायो। अब्ला आङो दिनै बेयावहाय जिसु ख्रिस्ट'नि जि मावनाय खामानि एबा जिसु ख्रिस्ट'आ दि जोंनि थाखाय ओरैबायदि मोनसे गेदेरथार ग्रेट कमिसनखौ होलांबाय जोङो साफा दायथ' गोनां जोंहा दिनै दायथ' दङ। जोङो खृष्टान जानायखाय जोङो बेखौ नाजावबायब्ला जोङो मा होनदों दायथ' दङ जोंनि न'खर जिबनाव जोंनि गिर्जायाव जोंनि ससाइटियाव। बिनिखायनो फै जोङो दिनै मिशन एबा मा होनदों जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि मिशननि थाखाय जोंनि खामानिनि थाखाय जोंनो आरज खालामदों। अब्ला जोंबो दिनै बे मिशनखौ बा जोंनि खामानिखौ जों इसोरनि खामानिखौ जोङो माबोरै मावनो हागोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ गोबांथार गावनि सेक्रिफाइसजों बियो मा होनदों
सारा बुहुमनि सुबुं माहारिखौ बियो बासायबाय। अब्ला जोङो दिनै बे जिसु ख्रिस्टनि आखुनिफ्राय एबा बिनि केरेक्टारनिफ्राय जोङो बेखौनो मोननो हायो बिनि अननाया बेसेबांबा गेदेर आरो बियो अननायजोंल' बियो ओरैनो थायाखै, बियो सेक्रिफाइस खालामनानै गावनि जि मावनाय बेखौ बियो फुलफिल खालामलांबाय। अब्ला जोङो दिनै खृष्टान जानानै जोंहा दिनै मा मावनांगौ दायथ' दं? दिनै जोंहा सासे खृष्टान जानायखाय गोबां मावनांगौ दायथ' दङ। मानोना दिनै बेयावहाय जिसु ख्रिस्टआ बयखौबो समानै अनदों। बियो दिनै जुदासखौ अनदों, लाजारसखौ बियो फोथांदों आरो बेबादिनो बे जाकायसखौ बियो मा होनदों बिनि उन सानजानाय एबा बियो जेबो भेलु गैयि बेबादि सिटुएसननिफ्राय बेखौ बियो बोखांनाय। बेबादि जिसु ख्रिस्टआ दिनै बयखौबो अनदों। बिनिखायनो दिनैहाय जोङो बेयाव मोननो हायो मिनिस्ट्रि अफ क्राइस्ट इज जों नायनि जिसु ख्रिस्टनि मिनिस्ट्रि एबा बिनि मावनाय खामानिफोरा मा होनदों जोङो थांनाय रबिबाराव जों नायब्ला मोनो बियो ओरैबायदि खामानि मावदों जेराव बिनि फंबायफोरा बेखौहाय बे फरबाव थांजानो बादोंमोन। नाथाय बे समाव बियो स्रुदि थांनानै बियो मोनसे ओरैबायदि गिदिर खामानि मावदों जेरावहाय बिनि फंबायफोराबो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। नाथाय जेब्ला बियो इसोरजों सायख'जायो, एनाउन्स खालामजायो, जेब्ला बियो गावनि जि इच्छा बादि नङा नाथाय इसोरनि इच्छा बादि बियो प्रिस खालामजायो बा दौरि बियो सायख'जायो, अब्ला बे समावहाय ओरैबादि सोमोनांथाव बाथ्राफोरखौ बियो बुंदों। गोबांथार गेदेर दौरिफोराबो बेखौहाय सोमोनांदों। बेयावहाय जेब्ला बे समाव बे जिसु ख्रिस्टआ गावनो बुंदों आंनि बे गासैबो मावनाय खामानिया आंनि गोसो बादि नङा, नाथाय बे गासैबो खामानि मावनायफोरा इसोरनि इच्छा बादि होननानै जिसु ख्रिस्टआ गाव साखि होदों। अब्ला जोङो दिनैहाय बेयाव बेखौ मोननो हायो आइजायानि 53:5आवहाय जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि सोलोंनायखौ नायो एब्ला जोङो बिनि सिखांफिननायखौ नायो अब्ला जोङो थारैनो बिनि गासैबो सेक्रिफाइस खालामनायजों जोङो बासायजाखाबाय। आङो बे समाव दिनैनि बे आइजायानि 53:5खौहाय आङो फरायनि। आन्थाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुबजाबाय, जोंनि सान्थिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। जोङो बयबो मिथिखाबाय दिनै जिसु ख्रिस्टनि गासैबो बिनि मोदोमनि अंगफोरनि सैनांनायजों आरो बिनि जिउ होनायजों जोङो दिनै सोखाजाखाबाय। दा जोंनो बुंदों मोनसे बे गेदेरथार कमिसनखौ होलांबाय जाहाथे जोङो सारा बुहुमाव जोङो बिनि बासायजानायखौ होनांगौ। आरो जोङो मार्कुसनि 16:20 जोङो मोननो हायो नोंसोरो बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंसोरो स्प्रेड खालामदो बा बे मेसेजखौ नोंसोरो गासैबो सुबुं माहारिनि गेजेराव होदो जेराव दासिमबो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मोननो हायाखै। जोङो दिनै नायोबा मिथियो गोबांथार दिनै बे लकडाउननि थाखाय गोबां सुबुङानो गाहाम बाथ्राखौ एबा दिनै इसोरखौ बाख्नायनो बेबादि गोबां सुजुगफोरखौ मोननो हायाखै। अब्ला जोङो दिनै बे समाव बिसोरनि थाखाय जों मा मेसेज होनो? नाथाय जों वी कैन प्रे फर देम। मा होनदों जोङो नाथाय बिसोरनि थाखाय एटलिस्ट जों आरज खालामनो हागोन। आरो जेब्लायबो नोंखौ अना मानो नोंखौ जोंनि जोंखौ बासायग्रा अना मानो नोंखौ जोंनि जोंखौ बासायग्रा नोंनि महिमाखौ जोङो नुबाय नोंनि अननायखौ जोङो नाजावनानै लाबाय नोंनि महिमा लाबाय जोंनि अनसुलाफोर जिसु सिबियो जों नोंखौ गोसो गोथारै जोंनि अनसुलाफोर जिसु सिबियो जों नोंखौ गोसो गोथारै बावनो हाया जों जिउ जोबजासे नों
खालामनानै अननानै आंजों थाफायो आरो खामानिखौ खेमा होनानै नोंखौ लुबैनानै मोनदों गोबां हरखां आमेन। जों आरज खालामनि गोजौसिनथाराव थानाय ओनसोलाव गोथां बोलोग्राफोर बयसो दानो बे समाव जोङो उदाय पापिया नोंखौनो आरोबाव हाजासे हामबाय होनदों फोरबो मानोना नोङो दिनैनि बे गोब्राब मुगायाव नोङो जोंखौ गोथाङै दोनबाय बिसेस फोरबो बिनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों नोंखौनो बाख्नायदों फोरबो दिनैनि बे गेदेर सानाव फोरबो दानो बे समाव जोङो भरसा खालामदों जोंनि मावफ्लांनाय गासैबो अपराधफोरखौ नोङो खेमा खालामबाय फोरबो दानो दिनै लुबैदों मोनसे बे गेदेरथार कमिसनखौ होलांबाय जाहाथे जोङो सारा बुहुमाव जोङो बेनि बासा जानायखौ होनांगौ आरो जोङो मार्कुसनि 16नि 20फोराव जोङो मोननो हायो नोंसोरो बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंसोरो स्प्रेड खालामदो बा बे मेसेजखौ नोंसोरो गासैबो सुबुं माहारिनि गेजेराव होदो जेराव दासिमबो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मोननो हायाखै जोङो दिनै नायोबा मिथियो गोबांथार दिनै बे लकडाउननि थाखाय गोबां सुबुङानो गाहाम बाथ्राखौ एबा दिनै इसोरखौ बाख्नायनो बेबादि गोबां सुजुगफोरखौ मोननो हायाखै अब्ला जोङो दिनै बे समाव बिसोरनि थाखाय जों मा मेसेज होनो नाथाय जों only we can pray for them मा होनदों जोङो नाथाय बिसोरनि थाखाय एटलिस्ट जोङो आरज खालामनो हागोन आरो बे आरज खालामनायजों लोगोसे जोंनि मावनांगौ खामानिफोर जोङो दिनै मावनो हागोन जोङो बेयावहाय मोननो हायो माथाइनि 10नि 42आवहाय मोननो हायो आङो बेखौ फरायनि आरो आंनि उन उन फैनायफोरनि दुइसिनफोरनि सासेनो बिखौ आंनि सोलोंग्रा होननानै बिनो खुरिसे दै गुसुल' लोंहोग्रायाबो नंथारगौ आं नोंसोरखौ होनो बियो गावनि मोननांगौखौ खोमाथारनाय नङा बेवहाय जोङो ओरैबायदि मोजां बाथ्राखौ होबाय मा होनदों जेब्ला जोंनि खाथियाव थानाय एबा जोङो सोरबा सुबुंनो जोङो दै गुसुल' होब्लानो मा होनदों जोङो जोंनि मोननांगौ जोङो बान्था जोङो बेखौ मा होनदों खोमाथारनाय नङा होननानै बुंदों अब्ला जोङो बे दै गिलासेखौ जोङो होनो हागोन ना हाया माने बे दै गिलासे गुसु दै होननानै बुङो जेराव जिसु ख्रिस्टनि बोसोन फंसे बाथ्राजोंनो जोङो दिनै जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ होयोब्ला जोङो दिनै बासायजानाय बाथ्राखौ जोङो होनो हायो नाथाय जुदि जोङो जोंनि जिबनाव जोङो जुदि बे फंसे बाथ्राजोंनो जुदि जोङो गुबुननि सिगाङाव जोङो जिसु ख्रिस्टनि बासायजानायखौ जों होनो हायाब्ला जोंनि मोननांगौ फिथाइ जोङो बेखौ माबोरै मोननो बेनिखायनो बेयावहाय बुंदों सेलाफोरखौ ओरैबायदि दायथ' होदों बे दिनै सेलाफोरनो दायथ' होनाया दिनै जोंनि थाखायबो मानोना दिनै जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय आरज खालामदों एबा जोंनि थाखाय बियो बिस'दों थिग बेबादिनो जोङो दिनै फैनो जोङो दिनै संसाराव थासान्दि जोङो खृष्टान जानायलाय जोंनि मावनायजों जोंनि जि इसोरनि बाथ्राखौ बुंनांगौ जोङो बेखौ बुंनायजों जोङो बासायजानायखौ जों गुबुननो जोङो होनो नांथारगौ अब्लासो बेयावहाय जोङो दिनै मोननो हादों जोङो जोंनि मोननांगौ फिथाइ जोङो बेखौ खोमाथारनाय नङा अब्ला जोङो दिनै जोंनि जिबनाव जोंनि खृष्टान फोथायनाया खृष्टान जानाया जोंना ओरैनो नङा नाथाय जोंहा मा दङ रेसपन्सिबिलिटि दङ जोंहा मावनांगौ दङ बेनिखायनो बेयावहाय जोङो नायबा मोनो आइजायानि जेसायानि 50:7-9 नायोब्ला जोङो मोनो जेब्ला जोङो इसोरनाव आरज खालामगोन बे जोंनि आरजखौ थारैनो खोनासंथारगोन अब्ला जोङो दिनै खृष्टान जानायलाय जोंनि जिबनाव प्रेयारा जोंनि थाखाय जोबोद गोनांथि मानोना जोङो प्रेयार गैयाब्ला जोङो बियाब्ला जोङो माबोरै जिसु ख्रिस्टनियाव जोंनि नांगौखौ मोननो हानो बेनिखायनो फै जोङो दिनै गाव गावनि बासायजानायखौ जोंनि जिबनाव जेरै मोनबाय जोंबो दिनै खृष्टान जानायखाय जोङो जोंनि गासैबो सारा बुहुमाव थानाय सोलोंनाय सुबुंफोरनि थाखाय एटलिस्ट जोङो आरज खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि दंनाय मानि बा जोंनि मावनांगौ खामानि जोङो बेखौ मावनो हागोन बेनिखायनो दिनै जोङो गावनि जि जिसु ख्रिस्टआनो जि गावनो जे बासायजानायनि लामा बियो सारा बुहुमाव थानाय सुबुंफोरनि थाखाय बियो बासायजानायखौ जेरै होलांबाय जोंबो बेबादिनो दिनै जिसु ख्रिस्टनि जि बोसोन जोङो बेखौ लानानै सासे जोङो बिनि सेलाफोर जोङो जानो नांगोन बेनिखायनो जोङो दिनै बेयावहाय मोननो हायो बे समाव जोङो मोनसे स्ट'रि जोङो खोनासंनो बेयावहाय ओरैबायदि स्ट'रि सासे वाचमेन बियो माने गेटआव थानानै नायग्रा बियो सानसेखालि ओरैबायदि नुबाय सानसेखालि सासे खाना मानसिया
आरो सानसेखालि बेबादिनो सासे लेंग्रा मानसि सानैबो बिसोरो ओरैबायदि लोगो मानोना सासेया नुवा आरो सासेया थाबायनो हाया नाथाय बिसोर सानैजों ओरैबायदि लोगो जाज्लायदों आरो ओरैबायदि लोगो जानानै ओरैबायदि खुसि सानैजों मानेखिना सासेया नुवा आरो सासेया थाबायनो हाया नाथाय बिसोरो सानैजों ओरैबायदि खौसेथि जादों बिसोरो गाव गावनि जि मावनांगौ खामानिफोरखौ बिसोरो बेबायदिनो खौसेथियै मावलांदों। बेनिखायनो आङो दिनै बे सल'बाथाजों बेखौ इनकारेज खालामनो लुगैदों मानोना जोंनि जि गिर्जायाव जोंबो दिनै बेबादिनो खौसेथियै थायोब्ला जोंनि जिबनाव बेसेबांबा रंजानाय जागोन आरो दिनै सारा बुहुमाव थानाय गोबां सुबुंफोरा बेबादिनो लकडाउननि थाखाय गोबांथार सैनांनानै दङ जोङो बिसोरनि थाखाय मा खालामनो हागोन एटलिस्ट जोङो बिसोरनि थाखाय आरो जोङो बिसोरनि थाखाय जोङो हानायमानि जोंनि जिबनाव जि मावनांगौ खामानि बेनो जाहैबाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ सेलाफोरखौ बेबादिनो गावनि उइटनेसखौ होनो थाखाय बियो गोबांथार बियो फोथायना लाखिनानै बियो इसोरनाव गले गले आर'ज खालामनायनि बाथ्रा बिनिखायनो जोङो दिनै फैनि गाव गावनि जिबनाव जेरै जोङो जिसु ख्रिस्ट'खौ बासायजानायखौ जोङो मोनबाय जोंबो दिनै गावनि जिबनाव लायालासिनो गावनि फोथायनायखौ जोङो जोंनि जिबनावल' लायालासिनो जोङो बेखौ सारा बुहुमाव थानाय सुबुंफोरनि गेजेराव जोङो होलांनो जोङो नाजानि जोंनि न'खर जिबनाव जोंनि गिर्जायाव आरो जोंनि समाजाव अब्ला जों दिनैनि बे गाहाम बाथ्रा आं बेखिनियावनो बेखौनो दोनबाय फै जोङो मोनसे बडि जानायखाय जोंनि गिर्जाया मोनसे बडि जानायखाय जोङो गाव गावनि जि पार्टसफोरजों जोङो गाव गावनियाव थानाय गासैबो अंगफोरजों एबा जोङो जेरै गाव गावनि जिबनाव थानाय रोंगौथिफोरजों एबा जों गाव गावनि जिबनाव जि इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय जोङो बेखौ गुबुननि थाखाय एबा गुबुननि दारै गुबुननो थाखाय जों मावनो थाखाय जोङो दिनै थामथिम जानो नांसिगोन अब्ला फै जोङो दिनैनि बे गाहाम बाथ्रा जोङो बेखौ खोनासंनो मोनबाय आं आसा खालामदों दिनैनि बे गाहाम बाथ्राजों इसोरा थारैनो जोंनो बोर होगोन आरो जोंनि जिबनाव मावनांगौ खामानि जोङो बेखौ मावलांनो हागोन आं बेखौनो आसा खालामदों अब्ला बे जोङो बे समाव इसोरनाव आर'ज खालामनो गोजौसिन थाराव थानाय ओनसोलाव नोंखौ गोथां बोलोग्रा फोरबो इसोर जोङो दानो बे समाव नोंखौ आरोबाव हाजासे हामबाय होनसै मानोना फोरबो दिनैनि बे समाव नोङो दिनैनि बोसोनखौ जोंनो होबाय फोरबो बे बोसोनखौ खोनासंनायजोंल' नङा फोरबो नाथाय नोङो जोङो मावनो थाखाय फोरबो इसोर रेसपन्सिबिलिटि होबाय दायथ' होबाय फोरबो इसोर